हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान भिडिअ बरनायनानै लाहरबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि आइकनाव थुनानै अलाव थुनानै हो फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै बुहुमाव मोनफ्रोमबो खैफोद आफोदनिफ्राय रैखा खालामग्रा बुङोब्ला बिमाखौ बुंनाय जायो बिमानि बायदि अननाय गुबुन रावबो होनो हाया गावनि गथ'नि थाखाय गावनि फिसानि थाखाय बिमानि अननायखौ बुहुमाव बयनिख्रुइबो गोजौआव होननानै बुंनाय जायो बेयो मानसियानो जा एबा जिब जुनारानो जा बिमानि अननाया रुजुजाया नाथाय जेब्ला जोनोमगिरि बिमाया गावनि गथ'खौनो बुथारनो हायो बुङोब्ला नोंथांनि गोसोआवबो साननाया फैगोन मोनसे मुगैथाव जाथाया बाक्सा जिल्लानि सिमलागुरि धुपगुरियाव जादों सासे जोनोमगिरि बिमायानो गावनि उन्दै गथ'खौ फुख्रियाव गारहरनानै बुथारदों सनिबार खालिनि सिगांनि हराव बिमाजों उन्दुनानै थानाय 40 साननि उन्दै हिनजावसा गथ'खौ फुंनि समाव फुख्रियाव गोजावना थानायखौ नुनानै हरनि समाव सोरबा सिनाय मोनै सुबुङासो लांनानै बिबायदि बुथारदों होननानै सन्देह खालामदोंमोन फुख्रियाव गोजावनानै थानाय उन्दै गथ'नि गोथै सह'खौ सिमलागुरि पुलिसा थांनानै बोखांनानै संदाननायखौ जागायदोंमोन पुलिस बिफाना संदाननायाव गथ'खौ गावनि बिमायानो बुथारनाय जाथाया सोराङाव फैयो बिमायानो गावनि गथ'खौ हराव लांनानै फुख्रियाव गारहरनानै बुथारनाय जाथायखौ खालामदों होननानै सिमान लायो दायनिगिरि बिमाखौ पुलिस बिफाना खायो गोरिबथिनि थाखायनो उन्दै हिनजावसा गथ'खौ बुथारदों होननानै फोरमायनानै लायो गथ'नि बिमाया सासे बिमायानो गावनि जोनोम होनाय उन्दै हिनजावसा गथ'खौ बुथारनाय जाथाया ओनसोल नाङैनो समखिखांहोयो दायनिगिरि बिमाखौ हमनायनि उनावनो फिसाय नखरनि सुबुं आरो ओनसोलनि सुबुंफोरा दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनो थाखाय दाबि दैखांदों रबिबार खालि सोरां ससे समाव काछारनि लखिपुर शिबपुराव मोनसे गुलि गावनाय जाथाय सोमजियो पुलिसनि गुलियाव मान्नान आली मुंनि सासे सुबुङा गोब्राबै जोखोम जायो मिथिनाय बायदिब्ला मान्नान आली मुंनि सुबुङा लखिपुर बिन्नाकान्दी ओनसोलनि थागिबि मान्नान आलीया जायगानिनो सासे सिख्लाखौ लानानै खारखुमालांदोंमोन बे जाथायखौ लानानैनो मोननै हानजानि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिदोंमोन थासारिखौ दबथायनो थाखाय पुलिसा सिग्रोमनानै हरनि समावनो मान्नान आलीखौ खायो सोरां ससे समाव पुलिसा दायनिगिरिखौ लानानै थांबाय थानाय समावनो लखिपुर शिबपुर ओनसोलाव सासे पुलिसखौ गाग्लोबनानै खारखोमानो नाजादोंमोन बै समावनो पुलिसा थाथ'नो होदोंमोनब्लाबो थाथ'यैयाव पुलिसा मान्नान आलीखौ आथिङाव गुलि गावो गुलि गावजानाय सुबुंखौ पुलिसा सिलचर देहा फाहामसालियाव थिसनहैयो गुबुन फारसे मान्नान आलीया फोरमायनाय बादिब्ला बियो सासे सिख्लाजों मोजां मोनज्लायनायनि सोमोन्दोआव दङमोन थांनाय सानबा सिगां हिनजावसाखौ बियो दोनखारलांदोंमोन बे दोनखारलांनाय जाथायखौ लानानैनो हिनजावसा आरो मान्नान आलीनि नखरनि हानजानि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिनायाव मान्नाना गावखौनो सनिबारनि हराव पुलिसनो गथायफैयो बेनि उनाव पुलिसा सिलचरनि सदर थानायाव लाङो बैयाव हिनजावसाखौ लाखिनानै बिखौ बासकान्दी आउटपस्टआव लानानै थाङो बासकान्दी पुलिस आउटपस्टनिफ्राय सोरां ससे समाव मान्नानखौ पुलिसा लखिपुराव लानानै थांबाय थानाय समावनो लखिपुरनि शिबपुर ओनसोलाव पुलिसा गारिनिफ्राय बोख्लायनानै आथिङाव गावो होननानै केमेरानि सिगाङाव बुंथियो बे जाथायनि सायाव पुलिसा फोरमायनाय बादिब्ला मान्नाना सासे हाबा जाखानाय आरो सानै गथ'नि बिफा बिनि अनगायैबो बियो गुबुन धोरोमनि सासे सिख्लाखौ लांखारदोंमोन हराव पुलिसा खानानै लांबाय थानाय समावनो बियो लखिपुर शिबपुर ओनसोलाव बायजोआव थांनो होनना ओंखारनानै सासे पुलिसखौ गाग्लोबनानै खारनायाव बिखौ लाखिनांगौनि थाखाय गावनो गोनां जादोंमोन होननानै बुंथियो बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमा ओनसोलाव मासे मैदेर फिसानि गोथै सह' मोननो हादों रबिबार खालि बाक्सा जिल्ला भारत भुटान सिमायाव मैदेर फिसानि गोथै सह'खौ बोखांनो हायो भुटान हाजोनिफ्राय बोहैख्लायबोनाय दिरिं दैमायाव बै मैदेरनि फिसानि गोथैखौ बोखाङो बाक्सा जिल्लानि सुबनखातानि हाग्रा ओनसोल साखाथि आमबारियाव मैया फुंनि समाव ओनसोलनि रायजोफोरा गोथै सह'खौ नुहैदोंमोन बिनि उनावनो ओनसोलनि रायजोफोरा हाग्रा बिफाननो फोरमायहरो लोगो लोगो हाग्रा बिफाना ओनसोलसिम थांनानै मैदेर फिसानि गोथै सह'खौ बोखांहैयो नाथाय मैदेरनि फिसाया माबादियै थैखो बैखौ हमदांनो हानाय जायाखै मख'नो गोनांदि मैदेर फालोनि गानायावनो बे मैदेरनि फिसाया जिउ गोमादों होननानै ओनसोलनि सुबुंफोरा सन्देहजों बुंदों लोगोसेनो हाग्रा बिफाना जाथायनि सायाव संदाननायखौ जागायबाय सर्तेबारियाव गोबांथार बिबांनि गान्जा बोखांनो हादों बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय सर्तेबारियाव रबिबार खालि माखासे बिबांनि गान्जाजों लोगोसे सासे गान्जा लाबोग्रा सुबुंखौ हमनो हायो जिल्लानि सर्तेबारियाव सासे गान्जा फालांगिरिया रबिबार खालि सानजौफु समाव फाननो लांनाय समावनो 2.5 केजि गान्जाखौ बोखांनो हायो
गंसे AS-15 AA7734 नम्बरनि साखा खबनै गारियाव गांसे बस्थायाव सोनानै आमरिख'वासिम लांबाय थानाय समावनो पुलिसआ गान्जाजों लोगोसे सासे सुबुंखौ हमो। गान्जा फालांगियाव सोमोन्दो थानायनि दायाव हिरेन डेका मुंनि सासे सुबुंखौ सर्थेबारि थानानि पुलिसआ हमो। गान्जा लाबोग्रा हिरेन डेकाया गान्जाखौ बहानिफ्राय लाबोदोंमोन बेखौ फोरमायनाय जायाखै। मख'नाय बायदिब्ला पुलिस बिफाना बरपेटा जिल्लानि बायदि ओनसोलफोराव ड्राग्स गान्जा बायदिनि हेंथायै सिग्रोमनायखौ गोख्रोङै खालामगासिनो दंब्लाबो बेफोरबायदि फालांगिया सिखावै सोलिगासिनो थानायखौ नुनो मोननाय जादों। मुसलपुराव मोनसे दुखुनांथाव जाथाया सोमजिदों। बाक्सा जिल्लानि मुसलपुराव थानाय पलिटेकनिकआव बे दुखुनांथाव जाथाया सोमजियो। पलिटेकनिकआव थानाय फुख्रियाव दुगैनो थांनानै गबनानै जिउ गोमानो गोनां जादों 4थि सेमिस्टाराव फरायबाय थानाय अर्किड ठाकुरियाया। मिथिनानै मोननाय बादिब्ला गबनानै जिउ गोमानाय अर्किड ठाकुरियानि न'आ बायहाथायाव। फोरमायनाय बादिब्ला फरायसाया आनजाद जोबखांनायनि उनाव लोगोफोरजों दुगैनो होननानै मोखाङावनो थानाय गंसे फुख्रियाव थांदोंमोन। बै समावनो बे जाथाया सोमजियो। फरायसाजों लोगोआव थांफानाय लोगोफोरा जाथायनि सायाव खाथि खालानि सुबुंफोरखौ खौरां होयो आरो SDRFनि सुबुंफोराबो 2 घन्टासो उनावसो फुख्रिनिफ्राय फरायसाखौ बोखांनो हायो। लोगो लोगो फरायसाखौ डॉ. रबि बर' सिभिल हस्पिटालाव लांदोंमोनब्लाबो थैबाय होननानै डाक्टरा फोसावनानै होयो। फ्रेन्ड्स, दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'बाय। गोजोन्थों।